आंनि टमटम गाखोनायखौ एसे नायलांदो मादैयाथ' ससे लादो गारिखौ फिदिंबाय लोगोफोर फिसाजोआ जा गिलां मादैखौ कुंकुल मोनथियानो कुंकुल गोमोनथार लोगोफोर अमाया जि गोमोन गोजा लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ अमा आदार होनायनिफ्राय जागायगोन दे नोंथांमोना नायलांबाय था आरो आंनि दिनैनि अमा आदार होनायखौ दानिया आङो आदारखौ गलायनो नागिरबाय आरो गुन्दै बारा गैयाहाय लोगोफोर बिनिखायनो माने अफ्रिखौनो बांसिन होनोसै आरो आङो गुन्दैयानो बारा गैथारा अमानो आदार हैग्रोनोसै आरो आङो लोगोफोर अमानो आदार होग्रोना लानि बे मासे आरोना लोगोफोर बे हारसिं मासे जाबाय दानिया मासेया बे मासे आरो दंबावो आरो नोंथांमोन खोन्थागौ आंसा मानैल'सै आरो मासे टिकुकु ओमफ्राय आरो नैयाव मासे दङ आरो दंबावो माथाम ओमफ्राय रायख'जा आदार होदोंनो लोगोफोर फिसा गोजाहाय आंनि अमाफोरा अमाफोर फिनग्रा दंनो लोगोफोर आरो लांफ्रावबाय आं आरो खनसेबाव खनसेखौहाय लोगोफोर बाल्थिं थानाय नांखागौ बाल्थिंनिबा सोखायो आरो गुन्दैयानो गैया जाना दङ बैसांफोरनो नागिरहैनांगोनसो र' नै आरो हैनो थांगासिनो नै फिसाजोआ मोनफैबाय आरो स्कुलनिफ्राय इमान गरमाव थां ड्रेस गानस्लायग्रो थां दै लोगोफोर इथिंबो माथाम दङ आरो बुन्दा इयो बुन्दा बुन्दा जेराव मेराव थांनानै भिडिअ बानायहैनोबो हाया लोगोफोर बिनिखायनो न'आवनो मा मा मावो बेखौनो दिन्थिलांसै आङो नोंथांमोननोबो गोमोनथार लोगोफोर अमाया जि गोमोन गोजा बिमा बानायजोबगोन माथाम दं माथामखौ बिमा बानायगोन लोगोफोर अमाफोरखौथ' आं आदार खांजोब्बायानो नायदो आदार खांजोब्बाय आरो आङो
अमाया गासै 6ता दं लोगोफोर 6ता माथाम बिमा बानायगोन ओमफ्राय माथामखौ इदिनो गिदिर खालामना फानसिगोन आरो गिदिर खालामना फाननोसै गिदिर दंमोन मानै दाख्लै बावैसो फानबाय ओमफ्राय दा इखिनिया दं आरो 6ताया एबार थांनोसै टेलामाव थांनो ओंखारहैनोसै नै मोनफैबाय लोगोफोर आइ बिखुनजो लाहानि न'आव नै लाबाय लोगोफोर मोनबाय थांनांगोनसै रावबो गैयाहाय फिसालाफोरा स्कुलाव फैदोंमोन आरो ओमफ्राय थांफिनजोबखो ना माखोथाय रावबो गैला थांफिनसै लोगोफोर आङो माने भिडिअखौ इन्स्टाग्रामावसो बानायोमोन आरो दिनैहाय रियेल केमेरायावनो बानायदो ओमफ्राय मादि नुदोंथाय मिन्थिया आरो इन्स्टाग्रामाव बानायबाय थानायखाय माने भिडिअआ क्लियार जायाखैमोन आरो ओंखायनो आं दा दिनैनिफ्राय माबा बानायदों माने रियेल केमेरायाव बानायदो आरो बे माथो माबाया आया नोंथांमोना अनोब्ला एसे सापर्ट खालामलायदो आरो आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालामना हो नै बिमा फिसा लाना फैबाय जों लामाथिं फैबाय आरो लाबाय नै दा टेलामाव थांगोन माने जोङो टेलामनि डाकघराव जोंनि रामदनदिकारिनि डाकघराव माने फैसाखौनो होनो हायाहाय लोगोफोर बिनिखायनो माने जों टेलामाव थांनो नागिरदों आरो दिनै दुगैखांना लाखाबाय लोगोफोर आङो अमा आदार होनायनि सिगाङावनो दुगैना लाबाय दा ओमफ्राय ओंखारनोसै आरो दख'ना गाननानै टेलामाव थांना फैनोसै नोंथांमोनहाबो आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो नै लोगोफोर ओंखारबाय बिमा फिसा गरमथार थांनो बादोंमोन उपाय नाय मोनफैलायबायहाय लोगोफोर बिजावजालि लाहानाव नै टमटम मालिक लाहानाव मोनफैलायबाय मोनफैलायदों ha ole kungkul mantiana kungkul deh mana bye bye baba nagi deh baba ya baba nagi deh deh yo baba nunggu nak kau baba ya nunggu baba nih baba nih gini baba nih so siapa Didi, Didi baradre, hey. Didi na baradre. क्या सिस्टम जों टमटम गाखोनोसै आरो लोगोफोर नोंथांमोनाबो आंनि टमटम गाखोनायखौ एसे नायलांदो न'निफ्रायनो गाखोलांखानोसै लोगोफोर जिहेतु जोंहा बिजावजालियानो सलायो नालाय न'निफ्रायनो गाखोनो मोनो आरो जोङो बिमा फिसा साथामजों जेराव थाङो लानजाय गारखाया फिसालायाबो लानजाय गारा फिसाजोआबो लानजाय गारा दा फिसाजोआ ओंखारलायबाय आरो लादो लोगोफोर फिसाजोआ जा ओंखारलायबाय बिमादैया माबा गोलैबायनो कालबाराव ओंखायनो माने फिदिंनाय समाव माने इयो ओंखारनोसैनो आरो एसे देखायना होनाय फिसाजोखौ गिनानै ओंखारनायखौ गिदोनो आरो ओंखायनो फिदिंनाय समाव एसे ओंखारना होबाय आरो जों गियालै ना गियालै जों गोलैनाया जेबो जाया आखाइ दोल'नो थाबाय आरो बिजालिना मोनथो एसे टमटम सालायग्राथ' थां मादैया फिदिंनो इखौ लानाय मोजाङै खामेल होनो स्क्रिनशट खालामनानै खामेल र' खानायखौ जों खानि मोखांना होबाय हमना जाबाय स्टार खालामनायखौ ला ससे ओमफ्राय जों एसे थांगासिनो लाब्रा आखुलि ओइ खोनाय लामा गाखोनो हागोन मादैयाथ' ससे लादो गारिखौ फिदिंबाय लोगोफोर फिसाजोआ जा गिनानै ओंखारमाबायसो
नै लोगोफोर थांगासिनो आरो जोङो ओमफ्राय नै आइ बिखुनजो लोगोफोर आंहा बारा बिजाब जालिबो गैया सानैल' दङ आरो बिनिखायनो माने बे सासेयाथ' बारा बेरायनो मोना ओमफ्राय सासेयाथ' जाबाय टम टम ड्राइभार बिनिखायनो आं आइ बिखुनजो मोनजोंनो लोगो जायो आरो लोगोफोर दा थांगासिनो लोगोफोर जोंनिया लोखि फोथाराव फुजा जानाय दुर्गा फुजा लोखि फोथार टाउन मोनफैबाय आरो जोङो जेनेबा नै गेटबो फिसा बानायना दोनदों आरो कमिटिया दुर्गा फुजानि नामाव नुदों गेटखौ खायलाक्सिल' नुदों दानिया जों मेन रड गाखोनोसै आरो लोगोफोर आये लोगोफोर मेन रड साफा नुखादोंहाय नै जोंना बुधबार हाथाय ना बाजारनिफ्राय जोंथ' लोगोफोर हाथायसो होनोहाय बेलेगफोरा बजार होनो आरो लोगोफोर जोङो हाथायसो होनफ्लांबाय थायो माने जेबो नङा लोगोफोर गावबागाव रायलायनाय डिजाइन जोंनि बिगारि दालां लोगोफोर नै दामपार फैसोदो बिबोनाङासो नामाथाय नायलांनि र' एसे नङाहाय लोगोफोर जा बिबोनां सासे फैग्रा दंना मालाबा देखाय बिथांमोननो दामपार सालायो सिख्लाफोरा गोसोथोनो हागोन आरो जेनेबा बिबोनांखौ मालाबा देखायनो हागोन आं खेबसेयाव फट'फोर खोन्थानो होनांगौ लोगोफोर जों माबा नुबाय आरो डाकघराव लोगोफोर आङो थांनानै फैबाय ट्रेननिफ्राय फैखांबाय आं भिडिअखौ बारा लाबाय थानाय जायासै लोगोफोर बिनिखायनो बेयावनो दोनथ'नोसै आरो नोंथांमोन आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनो होदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना हो बाय